माखासे मानसिफोरालाय मा जाखो हाफांखौ फन खालामदोंमोन आं माथो रिसिभखौनो खालामाखै बयफ्रेन्डनाव सोंब्रा आय माराजा हाफाङा मा जाखोहाय आंलाय मा मिथिगौब्रा है बेबो माथा गरमसो र' आं खबर लाहैनि थाब फै दै आच्छा थफिरा मानो ट्रेक्टर लाखोब्रा सिख्लाफोरनि थाखाय उसुबिदा जायोना लामा गाज्रिफ्राव ट्राकफोरखौनो लानांगौलै मोजां गारि लांजाया बेवहाय लामा गाज्रिफ्राव लामा गाज्रियावसो मोजां गारि लानांगौ दा गोदाव सोराव ट्रेक्टर लालाबायखोब्रा थै फैसा बासायदोंब्रा ओरैनो जिबायदि कन्जुस सासेयाव 1000 1000 मा थोयोब्रा मा थोयो बेनिखायनो ट्रेक्टरखौनो लानानै फैबाय आं जाबाय दे जाबाय हिसाब खिथाब होबाय थानांला दाउस्रि देलाय मानो खर'आव दाउ बाहा बोनाय बायदि थाबाय थाखोब्रा नोंलाय आयौ माला आंखौ दाउ बाहा बोनाय बायदिसो नुबायहाय होमबालाय नोंसोरखौ दाउदै बायदि नुबायबा दाउदै आं दाउ बाहा बोबाय ओमफ्राय नोंसोर दाउदै बे सिख्लाना देन्जार खुगालै बारा नांजाबाय थानो हानाय नङालै मा बुङो अमा राजा सेट निउ इयार मा सेट निउ इयार जाबाय थाखोब्रा अमा आंनिया हेपि निउ इयार जानांगौआ सेट निउ इयारसो जानानै दं साइफो जालायानो जोबा हनै सासेना बे हेंअभारानो जोबाखैनो माबा उन्दुगासिनो दङ आसलफोर हेपि निउ इयार मानिबा हेपि निउ इयार सेट निउ इयारसो मा एसे दावरावलै आरो दाबो फैया माथो बिसोरबो जारला जासिगोनलै माला मोनहैनांगौ जाखो माला संनानै जानांगौ जाखो आइलै पिकनिक जानो थांनो होनदों मालाय लोगोफोरा थांजोब्बाय ओमफ्राय दा नैबे पिकनिक पार्टियावबो थांनो होआ आरो नों बिसोरजों थांफायाबा उनाव आं मालाबाबो थांनो मोनला आंखौ पिकनिक जानो हगारो ना हनै लामायाव गारिफ्रा नेफैजोब्बाय पिकनिक जानो थांनो ना हौवाफोरजों लाइन मारिहैनो लाइन मारिया माथो मानो लाइन मारिनांगौ जाखो आंलाय लोगोफोरजोंसो थांगोन दा खावसे लोगोफोरा मालाय थांजोब्बायानो बिसोर लास्ट लोगो आंनि बिसोरजों थांफायाबा आं सोरजों थांनो दे पिकनिक जानो थांनो होननानै जौल' लोंलाय नोङो जौ आंलाय मालानिफ्राय जौ लोंनाय दे न'आव लोङा होननानै लोगोफोरजों लोंहैयो बाहेराव नुवाखै मबाइलफोराव मा ओंखारो नै दाखालि गावबुरानि फिसाजोआनो मबाइलाव मा ओंखारदों मा मबाइल बेलाय मबाइलसो दा जियानो जाया मानो हगार हरा आं आरो पिकनिक जानायनि फैसाखौ सोर होनानै होखो नोंनोलाय आंनि लोगोआसो होनानै होथ'दों नोंनाव पिकनिक जानो फैसा बिबाबो मोना आइलै हगार हरदो ना थाबनो फैगोन आं औ नों माखौ थगायनो फैदों मानि पिकनिक गैया पिकनिक मानि गोदान बोसोर बेलाय बैसागुआसो गोदान बोसोर जोंना बैसागुआवसो खाना जानांगौ पिकनिक जानांगौ मा बेलाय मालाय रंजाफाबानो रंजाफानाय मालाय माबा मोनसे खालामबानो खालामफानो लुगैनाय आरो हौवाफोरजोंसो थांबावगोन बिनि सायाव थांनानै हौवाफोरजों सिथाब रायलायहैनोसै आरो थाङा माथो मानो सिथाबनांगौ जाखो दे थाङा माथो आंजों दुमफावबो दंफायो आं दुमफावखौ लिंहरनि ओइ दुमफाव ओरै फैलाय ओइ दुमफाव आया दाबो ओंखाराखै आया नै माबा जौ लोंगोन हौवाफोरजों सिथाब थाहैगोन होननानै बुंगासिनो आंखौ आइखौ बुंना हौवाफोर गैया होननानै आयु आंलाय बोरै थगायनोसै थगायदोबाल दुमफाव नङाबा आंखौ हगारनाय नङा आयु बोरै थगायनांगौ जाखोबाल आंलाय एबार थगाय आंनि थाखाय आयै दुमफावनाव सों नोङो हौवाफोर दङ नामा हा दुमफाव नोंबो थांगोन नामा औहाय थांनो ओंखारदोंमोन ओंखाम रान्दिनि जाहैनांगौनो हा नों थाङोबालाय हगार हरफानोसै आं थेंक इउ आयै मोजाङै थांनानै मोजाङै फैफिनाबा बिगुरा जिगोनसो आंजों गोदान बोसोरफोरावनो बिदि बुङो आरो दुमफाव थौदो ओइ थल' बियो माबा मोनसेल' जानानै ओमफ्राय थाग थियारि जाना थागोन थखन लानानै मिथियाखै बे हेय दुमफाव नोंनि थाखायसो पिकनिकआव फैनो मोनबायहाय थेंक इउ स' माच ओंहाय उनाव नोंहा बयफ्रेन्डफोरजों नांलायबा माबा मोनसे जाबा माबा मोनसे दावराव दावसि जाबा आंखौसो बुंगोन नोंसा बिमाया जेबो जायाहाय ओरैनोबा नोंना बयफ्रेन्डआ अमा राजासोहाय बेखौनो गियो नामा बेबो आं थानायाव ओमफ्राय गारियालाय बोरो माखासेया मोनहैग्रोबाय हनै थफिरा मोनल'सो दङ बिसोरजोंनो थांफानोसै आरो जोंहा दे होमबालाय अमा राजायाबो दिनै फनखौनो थिखोआखै फनखौ साइलेन्टआवसो दोनखोना माखो बेलाय गावसो मिथिसिगौ आरो थौदो थांनोसै आयौ बाला बिसोर सानैया गोदान बोसोरावबो पिकनिक जानायावबो नांलायसिगोन नामा बाल सासेया जिबौबा सासेया नेवलायसोब्रा सानैबो जेननायाव गैथारा सोर देरहायो सोर जेनो दर खारनाय जोंहा नायनो मोनबानो जाबाय ना हाजमला औथ' आरो आयौ माराजा नों हेपि निउ इयारनि जायगायाव माने सेट निउ इयार होननानै लिरनानै हरनांगौ आंनो माय लाइफ माय रुल ओइ बांद्राय फालतु खोथा बुंनाङा माराजा आं मोजांसो सोंदों नोंनाव मानो सेट निउ इयार होननानै बुंनांगौ नों आंखौ मानि थाखाय हेपि निउ इयार होननानै बुंनांगौ नोंनो बुंलाय मानि थाखाय ए दुमफाव नाखौ माथो बांद्राय संख्रि नाङि मोनबायब्रा दुमफाव
मोनजादों सिरि सिरि जानोबा जा संनाङा मानाङा बेवहाय कमप्लेन होबाय थानाङा संख्रि बारा जादों संख्रि खम जादों बानलु बारा जादों बानलु खम जादों होनबाय थानाङा नों मिथिबाय खाथियाव जिरायनानै बायदिसिना बुंबाय थानाङा बेयाव फेक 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 बोरायफोर बायदि थां बैसो सानैनि नांलायनायखौ नायहैथां बहा नांलायदोंब्रा जालिबाव ए गसाय नांलायमारदोंथ' आरो मालाया गोदान बोसोराव हेपि निउ इयार होननानै आराम बुंहरो बेहा आंनो सेड निउ इयार होननानै जिबायदि मेसेज खालामदोंना टक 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 प्लं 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 होनलायलायनाय मानि थाखायब्रा नों जानाय मानसि सिरि सिरि जानोबा जा हामाथि जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बापाव मानि एसे होंगो दोंगो दावराव दावसिलाय बेनिखायनो पिकनिक जानायफ्राव जरा लाबोफानो बायोलै आं गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बाथाय बिराद नांलायलायनायसो जायो गोसो थोलायजेनहांफोरखौसो लानानै फैनांगौ नङाबा मालायनि गार्लफ्रेन्डजों मालायनि बयफ्रेन्डजों मालायनि गार्लफ्रेन्डजोंसो जमा जालायनांगौ गावबागावनि गार्लफ्रेन्डजों गावबागावनि बयफ्रेन्डजों जरा जरा फैबा नांलायनायानो जायो ना मा होनो नारजि बुदां आं बेफोरखौ जेबो खोनाया आंहा मैगं संनायाव गोसो होदों ओइ अमाराजा मा जादोंब्रा हेपि निउ इयारावलाय मा खर'नि हेपि निउ इयारलै हा आंना हेपि निउ इयारा सेड निउ इयारसो जानानै दं मानि थाखाय सेड निउ इयार हाय अमाराजा गावथ' बुंनानै लानो रोंला नालाय आंनो बुंनानै होनोसै आयो बाला दे बुं नेशन वान्स टु नो दे बुं आं बुंनोसै आबाहाय आं 12टा बाजियाव बिनो हेपि निउ इयार होननानै मेसेज हरैनि बेखौनो रागा जोंनानै थादों आरो ए गसाय आच्छा नोंदि आं 12टा बाजियावनो नोंखौ हेपि निउ इयार होननायनि उनाव 1 मिनिटनि उनावसो नों आंनो हेपि निउ इयार 2 होननानै हरदों बेखौ सोर खोन्थागोन रायजोफोरनो सोर खोन्थागोन अडियेन्सफोरनो दालाय नोंनो खोन्थाखाबाय माथो आं नोंनो 12टा बाजियावनो हेपि निउ इयार होननानै बुंदों नों आंनो 1 मिनिटनि उनावसो हेपि निउ इयार 2 होननानै हरदों जे बे 1 मिनिटआ सोरजों रायलायनाय हा सोरजों रायलायनाय नों औ सोरजों रायलायनाय थोबिरा अर जोंफुबाय थानायाव माने घिउ लुनानै होयोब्रा नोंबो मा घिउल'लाय पेट्रलबो लुनानै होबावगोन आं गोदाव सोराव अमाया नायथां थोद मा एसे गोदाव सोराव राव बाहायोब्रा माथोलै मानो जरा जरा नांलायनांगौ नोंसोरलाय 1 मिनिटआ बहा गोमानायमोन सों सोर खोन्थागोन 1 मिनिटआ नों सोरजों रायलायदोंमोन हा आं नोंनो एकदम 12टा कारेक्टआवनो हेपि निउ इयार 2024 सुइट हार्ट होननानै हरलायथारदोंमोन आं आंबोथ' नोंनो हरफिनदों दा हेपि निउ इयार इउ टु माय डार्लिं होनलायलायनानै फनाबो होदेरबावदों मिथिबाय ओमफ्राय लाब गिदिरथार हरबावदोंसो आं 1 मिनिटनि उनावसो हरदों दा बे 1 मिनिटआ सोरजों रायलायनायमोन नों सोरजों आंलाय सोरजों रायलायनो नोंनि लोगो बमरमाजोंसो रायलायदोंमोन दा बापरे आयु बाला बमर नोंबो काहानियाव दंफालायो माथो आच्छा बारु थाइबानि लारु बे 1 मिनिटनि गेजेराव 1 मिनिट गोजोन आंनि गार्लफ्रेन्डजों मा रायलायनायमोन नोङो हा मा रायलायनायमोन हेपि निउ इयार होननासो विश खालामदोंब्रा आंबो आच्छा आंनि गार्लफ्रेन्डखौसो मोनबाय नों जौ लोंनायजों सोरनोबा हरनांगौ सोरनोबा हरफ्लांबायब्रा आंनि गार्लफ्रेन्डखौसो मोनदोंबा नों हा आंनि गार्लफ्रेन्डखौसो मा रायलायनायमोन हेपि निउ इयार होननायाथ' 1 सेकेन्डआवनो जोबोलै 1 मिनिट गोजोन मा रायलायनायमोन जानोलै मा रायलायदोंमोनथाय जौ फेनायजों गोसोआवनो गैला नै बेजों गोसोखांहोनि नामा आं नोंखौ हा नै बे आथिंजों बापरे माबायदि आखलै बेना आय अमाराजा नों पिकनिक जानो फैनाया नांलायनोसो फैदों नामाहाय आंहा जेने थेने बिमाजों थगायला फैनो मोनदों आरो नोंहा बेयाव दावराव दावसि खालामदों हनै बै पार्टिनि मानसिफ्रा जोंखौ नाहरगासिनो मा सानगोन बिसोरलाय आच्छा बै नुहुरनाय पार्टिनि खोथाबो सानलायदों नों ना बेवहाय नोंनि एक्स बयफ्रेन्ड दं नोंसा नाम्फा दं होननानै बुंदों वाइला जामाइला आंनि बिफाजोंबो नोङो गोसो थोलायो मा सरिदलै ओइ बांद्राय फाल्थु फाल्था होनना बुंनाङाहाय ब्रेकआप खालामबा खालामनो होननानै बुंखा आच्छा नोंनि गोसोआ इसिबां फिसा दिनैसो मिथिबाय आं नोंनि गोसोम बिखाखौ आंजों गारलायनो लुगैनानै नों बिदि नांलायनो थाखाय हेंथा खालामदों नङा होमबा नों गोदान बोसोरावनो आंखौ नों गोदान बोसोरावनो नोङो आंखौ गोजाम बोसोर बायदि बाहायदों नङा होमबा ओइ नोंसो गावबागाव खर' गाज्रि खालामनानै लादों मिथिबायना आं 1 मिनिट लेट जानायावनो नोंहा मा थांखो दे नोंनि लोगोआसो आंनो फन हरदों दा आंनि लोगोआसो देरसिन जाबाय होमबा आंनिख्रुइ आंनि लोगोआसो देरसिन जाबाय होमबा नोंबोथ' आंनो फन हरनो हायोमोन ना मा खर'नो मेसेज खालामनांगौ नोंलाय नोंनि लोगोआ फन हरथिनानै होबाय ओंखायनो आङो रायलायग्रोनानै नोंजों रायलायहरगोन सानबाय आरो आच्छा बिनि फनखौ दाननानै नों आंनो मेसेज रिप्लाय खालामफिनबा बा आंखौ फन खालामफिनबा मा जागौमोन हा गोदान बोसोराव सोरबा फन हरनायखौलाय आंलाय बोरै दाननांगौ जाखो दे नोंबो मालाय सोरबा लोगो हरबा दानगौमोन आरो माथो दानगौमोनथ' आरो आच्छा जानमनिया हरबालाय आंलाय माथो जानमनिजों रायलायखादों बेसेबां टाइमाव 12:10 सेकेन्डआव बापावै होमबाथ' नोंबो मालाय सिख्लाजों रायलायदों आरो हाफाङाबो मालाय सेंग्राजों रायलायदों सानैबो मालायजोंसो रायलायदों माथो सोर बे जानमनिया सोर बियो हर नाम्बार आंनो सोर जानमनि बियो नोंनो हरनि 12:02 सेकेन्डआव फन हरलायनाय हर आंनो नाम्बार रायलायहरनो आं जानमनिजों रावबो नङा मान नांगौ नोंनोलाय नों बमरमाजों रायलायदों आं माबा होनदों नामा होनाखै नोङो दहायनिफ्रायनो सैमा फाग्ला बायदि गोब्रामबाय थानाया सोरमोन मा एसे दावरावलै मानसि सानैयालाय
ओइ मा जालायलायबाय थादोंहाय नोंसोरलाय मा उरलायलायबाय थादों जानो गोसो दङना गैया दङब्रा दङ मानो होनोबा जानायजोंसो मानसि लोंनायजोंसो मानसि नों हारसिंल'खौ सोङाखैहाय आं बयखौबो सोंदों मालाया नांलायबाय थादोंबा दंफा जों सानैबो नांलायसै जालायसै ना मा होनो होमबानोथ' आंजों खामानि मावफा मिथिबाय नैबे जोगोनारखौ हानोबा हा जोगोनारखौ अमा बेदरजों संनो जोगोनारबो दंलायो होमबा बेलाय बे आंनि खाथिनिया गसाय बेखौनो नोंनिसो सायखौ सानदों आं मा एसे एखेब्रा नोंलाय जोगोनारजों फाल्थु फाल्था खोथा बुङा बेवहाय बालनि हानोबा फै आलुआ हा र' आं आलुखौ लायना फैनि आं जानायावसो बागो लायलै गसाय नोंसोरनो नां गोथां गोब्राब संनानै होजोबगोन नायबाय था आच्छा नों बिदिसो आरोना आंखौल' दाय हमनो हादों आरोना नोङो आंखौल' दाय हमबाय आरोना नोङो दाय हमनानै नों इसेबां बुरजा सेट निउ इयार होननानै मेसेज खालामबाय नों आंनो मेसेजानो खलटं खालटां ग्लब ग्लाब फं फां फं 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 फैजोबलायनाय मोनसेनि उनाव मोनसे 1000तानि बारा सेट निउ इयार होननानै मेसेज हरदों नों बे बोसोरा जुदि आंना गाज्रि थाङोबा नोंखौ गारनायाव गैयाबा नों आंखौसो थगायदों होननानै बुंलायदों आरोना गावखौ गारनो नागिरदों होननानै नोंसो आंखौ बुंलायथारदों आरोना नोंसो आंखौ गारनो नागिरदों खोमा सोर जानमनि बियो सोर जानमनि आच्छा नों आंनि गोसोखौ इसिबां बेफोरबायदि सानदों आरोना नोंखौ आं दिनैनो लांनो हायोब्ला दिनैनो नोंसो आंजों थांनो दम दङना गैया बुं दम दङना गैया गसाइफोर जरा मिलायनांगौ दे आच्छा नायनि नोंसोर सानैनि गोसो थोनाया बेसेबां पियर दिनैनो जुलि लानो हागोन ना नायथारगोन आंबो आयौ बाला आं जेबो बुंथ'लाहाय आंबो जेबो बुंथ'लालै बे खेत्रआव बुं नों दिनैनो आंजों थांनो हागोन ना हाया जुदि नों आंखौ गोसो थैबा नोंनो बुंलाय आंखौ लांनो हागोन ना हाया नायथारनि जुदि आंखौ मोजां मोनथारोबा लागाव दे गोसोथार सोर सासेनि गोसो थोनाया सैथो नायथारनि सोर सासेया गोसो थोलाय मारो सोर सासेया थांनो ओंखारो ब्रेकआप खालामो दिनैनो दानो जासिगोन फेस्लाया ओइ जाला माला नङाहाय मा इनि बिमाया हाफांनि जिम्मेदारिखौ आंनोसो हरदों आरो बाहाना ओंखारजेनबायानो बाहाना बुंनो थाखाय दुमफावनि साहारा लालायदों नों दुमफावनि हेफाजाब लालायदों नों ओइ मेजेम गैयि अमा नोंसो सानैया मा जालायबाय थाहाय आं रावखौबो हेफाजाब होनोबो थाङा रावखौबो जेबो खालामाखै मिथिबाय आफाङा पिकनिक जानो गोसो नालाय लानानै फैबाय बेवहाय आंखौ गेजेराव लाबोखानाङा बाल सानैबो जोंबायसो आं दा आं जेबो मावालासिनो थागोनहाय है गोदान बोसोरावनो रागा रासि जायो नामाब्रा आं हेफाजाब होगोन ना दे जानोसै लोंनोसै हेलौ सोमस्रि नोंलाय माथो पिकनिक जानो फैयासै आं नोंखौ फैगोन सानदोंमोन आच्छा दे जेबो नङा मागोफोराव ज' जालायनोसै जोंहा दे मालाय गोदान बोसोरनि जि रंजा बाजा हैबाय गोदान बोसोरनि मालाय पिकनिक जाहैजोब्बाय सिख्लाफोरा रिल्स बानायजोब्बाय बेदर सावनाय मानाय आंहा न' सिङावनो थाबाय थायो दुखिया जानायाबो बिराद गाज्रिमाथ' आरो फैसाबो गैजाया बिमाजोंबो हगारहरजाया हेल' आंखौ हाफाङा अमा राजानाव थांबाय नंगौना नङासै दे होमबालाय मालाय नै हाफांजों अमा राजाजों हाबा जालायसिगोन आंहासो जेबोआनो गैया ना पिकनिकआव थांनो मोनखो ना माखो ओरैबायदि गाज्रि बोसोर आंना रायजोफोर नोंसोरो जुदि भिडिअखौ नायबाय दंबा प्लिज अननानै चेनेलखौ लाब्ला चिकेन चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लांदे ओमफ्राय हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार दे बयबो लाइक खालामदो दे मोनसे